बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गसाइगावनि कसुगावआव गिख्रंथावै लामा जाब्रबथाय जादों। सासे फरायसाया मटर साइकेलजों लोगोसे मानसियाबो ट्राक सिङाव हाबलांदों। फरायसाखौ गसाइगावनि नबिन नोगोरनि रिंसार औवारी होनना सिनायथिनो हादों। गावनिनो बाइक AA16B7414 नम्बरनि CBZ बाइकजों फरायसालियाव थांबाय थानाय समावनो WB23D7121 नम्बरनि ट्राक सिङाव हाबसनो। गोब्राब थासारियाव फरायसाखौ कसुगाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोब्राब जानायखाय बङाइगावआव दैथायहरनाय जायो। ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ मोनसे गिख्रंथाव भिडिअखौ नुब्ला नोंथाङाबो गिखांगोन। गंसे स्कुल बासनि सिङाव मासे गिदिरथार अजगर जिबौ बोखांनो हादों। बे जाथाया उत्तर प्रदेश रायजोनि रायबरेलीनि। गामिनि मानसिफोरा गारियाव जिबौ हाबनायखौ नुयो। लोगो लोगोनो सोरगिदिं दावराव दावसि सोमजियो रायजोफोरनि गेजेराव। फरायसालिनि मावथिफोरनोबो जाथायनि सोमोन्दै खौरां हरो आरो हाग्रा बिफाननोबो खौरां हरनाय जायो। खौरां मोननाय उनावनो जाथायथिलियाव हाग्रा बिफाना सहैयो, नाथाय सोरगिदिं नागिरसेयावबो अजगर जिबौखौ नागिरनानै मोनाखैमोन। गोबां खेब नागिरनायनि उनाव बासनि इन्जिन सिंनिफ्राय बोखांनो हायो जिबौखौ। बे भिडिअआ दासिम ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। सोलिबाय थानाय ISPLनि गेलेनाय बादायलायनाया जाबाय थानाय समावनो गोबां जायगायाव गेदेमा सुबुंफोरनि बरायनाय बेनार होनायखौ बिसिनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमानि थाखाय डिमाकुसिनि सुक्लाय दालां सेराव फोसावथाय महरै होना दोननाय बेनारखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव बिसिनानै गालांदों। मा जाहोनाव बेनारखौ बिसिखो? थारैनो बेफोरबायदि आयेननि बेरेखा हाबाखौ सोर मावखो? पुलिस बिफाना बेनि सायाव मा राहा लागोन बेखौ जों समावसो नुनो मोनसिगोन। उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ फैगौ बोसोरनिफ्राय उत्तर प्रदेशआवबो मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायसालिफोराव हिन्दी भाषायावनो सोलोंथाइ होनाय जासिगोन होननानै फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि आलेंमारि सारियालियाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। UPPL हानजायाव BPF आरो GSP दोलोनि गोबां मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि रायजोफोरा 2000निबो बांसिन जइन जायो। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै मुसलमान सुबुंफोरखौ लानानै बेफ्रुसार बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, जुग जुग समनिफ्रायनो सिगांनि सरकारा मुसलमानफोरखौ भटनि बेंक महरैल' बाहायबोदों। बिसायख'थि समावल' 500 रां होफ्लानानै भटखौ लादों, नाथाय जौगानायनि जेबो खामानि मावबोआखै। सिगांनि सरकारा मुसलमान सुबुंफोरखौ अरायबो थगायबोबाय थादों होननानैबो गोख्रों बिबुंथि होदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसापानियाव गारिनि जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। जिउ गोमानाय सुबुंखौ 60 बोसोर बैसोनि फुलजेन धनवार होननानै सिनायथिनो हादों। दुमनि साहा बागान बानुलाइ हातिदबानिफ्राय साइकेलजों फैबाय थानाय समावनो गंसे बलेर' गारिया उनथिंनिफ्राय सौख्लायनानै गालाङो फुलजेन धनवारखौ आरो जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायखौ मिथिनानै कुमारिकाटा आउटपस्टनि पुलिस बिफाना जाथायथिलियाव सहैयो आरो गोथै देहाखौ कुमारिकाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव लांनानै नायबिजिरो। एक्सिडेन्ट खालामनानै बलेर' ड्राइभारा खारखुमानानै दङ आरो बिखौ हमनो थाखाय पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ जागायबाय। क'क्राझार जिल्ला एबसुआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखांलाइ दैथायहरदों। पाठशाला आनन्दराम बरुवा एकाडेमिनि BA थाखोनि फरायसा क'क्राझार टेङापारानि थागिबि महिम चन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला कृष्ण कुमार बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला एबसुआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखांलाइ दैथायहरदों। भारत सरकारा PM किसान मावबिथांखिनि गेजेरजों आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव रां सोनानै होबाय। जायफोरनाव हाबाखै जेबो जिंगासिनो नाङा। दिनै भारत सरकारा आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव रां सोनानै होबाय, नाथाय नोंथांनि एकाउन्टआव दासिमबो राङा हाबाखैब्ला नोंथाङा जिंगासिनो नाङा। बेनि थाखाय नोंथांनो मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होखादों। बे नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि जेंनाखौ फोरमायहरनानै गोसोबादि मदद लानो हागोन। हेल्पलाइन नाम्बारानो जाबाय 155261 नङाब्ला 1800115526 आरो 01123381092। लोगोसे नोंथाङा PM किसान वेबसाइटआव थांनानैबो रां मोनग्राफोरनि फारिलाइखौ नायनो हागोन। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।